गाबोन आंहा सिख्ला लोगो हमहैनांगौलै गस्ला पेन्ट सुनांगौ होनदोंना ओइ अखा हागादो ओरैनोबा गस्लाया आंना गांनैल' गांसेया बहा थाखो आरो थाखो खांखमायासो लांखो ना न'निमायासो गाननो लांखो आं मिथिलालै आं दा गाननाय गस्लाखौ सुनोलै गाबोन सिख्ला लोगो हमहैनांगौ होनदोंना हागादोलै अखा हागादो मानो बेबायदि खालामबाय थाखोब्रा अखा जों दुखुथिया सेंग्राफोरखौ एसे बुजिदोब्रा जोंनाव सिख्लाफोरनि बायदि जाबखो जाबखो गस्ला गैयालै गोसोबानो सोलाय सोल' गानबाय थानो आंनाव गांसेल' दङलै गांसेयाबो गोमाबाय अननानै हागादोलै गस्ला सुनो आङो गाबोननो सिख्ला लोगो हमहैथारनांगौलै अखा होद गाबबा जानाय नङा माबा मोनसे खायदा बोराय नागिरथारनांगोन नङाबा जानाय नङा गाबोन सिख्ला लोगो हमनो होनथारदों आंखौ बोरै फेलें खालामनो दि आङो सिख्ला मानसि गाबबाय बायनो हागौना बेनिखायनो गाबोन जेरैखि जायाबाबो खायदा बोराय नागिरनानैबाबो सिख्लाखौ लोगो हमहैथारगोन आं गस्लाखौनो नागिरथारगोन आं सोरनाव मोनो र' सन्थलानावनो सोंहरनि आङो होद बेनाव सोंहरबाबो साला जाङियानिसो दावराव खालामगोन नामाब्रा बेलाय होद जियानो जादोला हरनाय नायनि र' हेइ सन्थला बुङो महाराजा हेइ सन्थला भाइ बहा दङब्रा नोंलाय माबालै बास स्टपआवसो दङ आङो आइला मानोब्रा माबालै गारामाखौ गोरान गोरान मोनबाय थानायलाय एसे गारमाय गिसि खालामग्रा नागिर फैदोंमोनलाय आं दखानाव साला अखा हानानै बास स्टपआवसो जिरायबाय थानांबाय आं अब्लाथ' समस्याथ' गिदिरानो माथो नोंनाबो अखानि समस्या आरो आंनाबो अखानिनो समस्या ओमफ्राय मामोन माबालै सन्थला भाइ अखा हानायनिफ्रायनो गस्ला जि जोम सुनो मोनाखैलै आङो जाखिनि गस्ला दङ बेफोरबो माबा ओंखाम खामनायसो मोनामजोब्बायलै आरो मोदोमाव जि गांसे गस्ला दं बेखौ सुना लाबा बोरै लान्थि थानांगौ जाखोब्रा अखा बोथोराव ओरैनोबा गस्लाफोरा राना बेनिखायनो जारला जानानै नोंखौ फन खालामबायलां आंहाबा जाङिया गोमानायनि दुखु दाबो दुखुखौनो बावगाराखै नोङो आरो गस्लानि दावराव आरे भाइ सन्थला जाङियालाय मा गस्ला सिङावसो थायोना गानबाबो गानाबाबो नोंखौ नुखायाना रावबो मा थिगलै मालाबाबो सोरबा नुसनबायबालाय दैद बेफोरखौ बाद जायखिजाया नोंनाव गस्ला गांसे एक्सट्रा दंना गैयाब्रा दङबा हरथ'दोलै आंनो गैयालै महाराजा आं गस्लाफोरजों सोमोन्दो लाखिया आंहा जाङियाफोरजोंसो सोमोन्दो गस्ला गैयाबाबो जायोलै आंनो जाङियाखौ नांथारगौ खि नांथारगौ दैद नोंजों जेबो जामारालै बांद्राय उसुबिदा मोनदोंब्ला अर जरायनानै अराव हांदोब्रा गस्लाखौ दैद साला गोदाव सोराव बुंनो थाखाय आंखौ फन खालामहरनानै डिस्टार्ब खालामो दोनदो हो आंसो फन खालामदोंमोन जानो महाराजाखौ लोंबाय थानायखायनो फात्ता मोनलाय लांलालां दा मा खालामनांगौ जाखो दे सिख्लायाथ' देलाय मालाय फैथारगोनलै आं बोरै मेमब्रांब्रां बे गाननाय गस्लाखौ गाननानै थांनांगौ जाखोब्रा होद बमब्रमानाव बिनांसिगोनलै फनाव बिहरबा जानाय नंला डाइरेक्ट लोगो हमनानै बिहैखानोसै आं बमब्रमानाव बे अखायानोथ' मा मोनबाय थाखोब्रा मानसिफोरासो खस्थ' मोनबायलै बे अखानि थाखायनो बिरादनो खहा जाबायलै आबादारिफोराबो औलै बे अखानि थाखायनो नोगोरावबो खस्थ' गामियावबो खस्थ'सो नुसै माथो गामिनि आबादारिफोराबो खायसे खायसेया खोथिया फोनो हायाखै आरो सोहोरावबो माथो दैबानाल' जानाय नुसै गुवाहाटिफोरावबो माथो बुंबावनो आरो बोथोरनिसो दाय ना सुबुंनिसो दाय मिथिला ला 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 माथो नोंसोरलै महाराजा बमब्र आरो नाजिबदां नोंसोर सानैखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै मानोब्रा अब्ला खेबसेयावनो डाइरेक्ट सोंखानोसै आं नोंसोरनाव गाबोन सानसेनि थाखाय नोंसोर सानैनाव गस्ला मोनथ'गोन नामाब्रा गस्ला दाहार मा गस्ला दाहार बिलायनाय जालायखोब्रा नोंहालाय महाराजा माथो बुंबावनोब्रा दस्तिफोर दुखुथिया जिउ गस्लाफोरखौबो गांनै गांथाम बायनो हाया जि गांसे दङ बेखौबो मोदोमाव सोनानै लागासिनो दङ आं आरो जि गांसे दङमोन बेबो बहा गोमाखो नागिरबाबो मोनला बेनिखायनो जिउआव सासे मानसिनाव गांथाम गस्ला थाथारनांगौ मिथिबाय मानो माने गांथाम गस्ला थायोब्ला मोजां जायोब्रा गांनै गस्लाखौ दैलि बेसिसनि थाखाय बाहायदो आरो गांसेखौ बहाबाफोर गोजानाव थाङोब्ला बहाबाफोर सिख्लाफोर लोगो हमनो थाङोब्ला बे गांसेखौ दिहुनब्रबनानै गानदो आरो बेनिखायनो जिउआव गांथाम गस्ला थानांगौ गांथाम गस्ला आरो गांथाम पेन अब्लालाय नोंहालाय मानोथो गांथाम बायना लायाखै बेनोथ' जाबायब्रा गांनैखौनो जेने थेने मोनदों बेखौनो रंजा दा बेनि सायावबो गांसे गस्लाया बहाबा गोमाबाय दा मोदोमाव गांसेल'सै बे गस्लाखौ सुनानै गाननो थाखायबो अखा हागासिनो दङ नै दासो मोनाबिलिखाय एसे हागालायबाय दा मोनाबिलियाव हागानायखौलाय मानो नांगौब्रा सानाव सानसे हाबाय थायो
जियानो जादोला गांसे दार गस्ला हरथ'दोब्रा हायोब्ला पेनबो आंनावबो गैयालै सुनो होननानै मेनासो दोनदों आङो अब्ला नार्जि बुदां नोंनावलाय आंनावबो बारा गस्ला गैयालै सुवाखै आंबो होद नोंना साफा जाखायोलै नार्जि बुदां हरदोब्रा जरासे लंपेन्ट गस्ला मालाय नार्जि बुदां हरनो बादों नामाब्रा माहाजोनखाय दुगा जादों नामाब्रा आं गाबोननो होफैफिनगोन ना आइरन मारिलायनानै जागोन दे लांफैबानो जाबाय थेंक्रु नार्जि बुदां थेंक्रु आच्छा मानो नांगौब्रा नोंनोलाय गस्लाखौ खोन्थाजायालै सोरबा सिख्ला लोगो हमैनो नागिरलायबायदां आरो धोद साला मानसि खोनागोन होद सिख्ला लोगो हमैनोबा हरालां नुबाय मेगन गोसाब्रा गावस्रा सिख्लाफोरजों लोगो हमलाया मालाय लोगो हमनायखौ मेगन सायो बांद्रायबा साव होजागोनलै आंजों थालिर बिफां गायजानांगोन होननानै दे जागोन दे दा मोनायाव फैनानै लांफैबानो जाबाय ये हुइना बाद लांजाय टेम्पार फट आच्छा बम्र नोंनाव फैसा मोनगोन नामाब्रा मानि खुसियाव हरथ'ब्रा 500 थाखा आं गाबोननो होफिनगोन नोंनो नोंनिफ्रायबा मोनफिनगोन ना मोनफिना मा थिगलै आं नोंनि 500 थाखा फैसाखौ जानानै बहा खारनो दे बुंलाय देलै दे गुगोल पे खालामनानै हरगोन आं दानो हरदोब्रा दे हरबाय दे अब्लालाय गोजोननाय थाबाय ओइ नार्जि बुदां गस्लाखौबो लायखानोसै नामा आं नोंनाव दा मोनायाव थांनानै लांफैदोब्रा जागोन दे बिदिबालाय फैसा मोनगौबाय मोजाङानो जाबायलै गाबोननि थाखाय देलायहैना लाखानोसै र' एसे बिउटि पार्लाराव थांनानै देलायहैनोसै र' हौवासाफोरनि बिउटि पार्लाराव अमा राजानोथ' फैसा हरबायलै मोनफिनगोन ना मोनफिना बेखौसो सिन्थालै आंहा बेनिफ्राय मोनफिननांगौ आसा खमलै आयौ मबाइलाव चार्जानो गैला माथो आंहालाय बिदिब्ला बोरै कोरियान ड्रामा नायनो मोनगोन दे आं दा हराव थै दासो मोनसेल' एपिसड जोबथारदोंहाय इसिबां गोलाव एपिसड दंबावो बेफोरखौ बोरै नुबावगोन दे आङो अखा हानानै कारेन्टआबो फैया थै बिराद जारला जाबायहाय ओइ दुमफाव ए माथो हाफांसो फै न'आव हाबफै आरो न' सिङाव जिरायफै है नाहाय न' सिङाव थाय बाबाय आङो माबा कारेन्ट गैयिनिफ्रायनो आजि उसुखुथु मोनथारबायहाय आङो मबाइलाव बेटारि चार्जबो गैया कोरियान ड्रामा नायगासिनोमोन आङो बेखौबो नुनाय नंला जा खस्थ' मोनोहाय आं अखा हाबाथाय औहाय एसे बार अखा फैबानो कारेन्टआ मा दाय जायो कारेन्टआनो फैनो रोंला आयौ बाला नोंसोरो बेवहायसो दङ मायावथ' थानांगौमोन ओइ नोंसोरो आंखौ मानो वाट्सएप ग्रुपनिफ्राय जोगारखो दे नोंहालाय माथो फुंनि मोनानि फट' हरलाबाय थायो मालाबा गुड मर्निं मेसेज मालाबा साहा लोंनायनि मालाबा ओंखाम जानायनि मालाबा बिबारनि मालाबा मैदेरनि मालाबा मोदायनि मा हरलाबाय थायो नोंलाय हा वाट्सएप ग्रुपआव नंनायनि फट' हरलाबाय थागोन मालाबा हनुमान शेयार खालामनायनि मालाबा जिजा शेयार खालामनायनि मालाबा आल्लाह शेयार खालामनायनि बेफोरखौ मानो हरबाय थायो नोंलाय नोंसोरनि मोजां दिननि थाखायसो गुड मर्निं मेसेज गुड नाइट मेसेज हरो आरो भगबाननि फट'फोरखौ नोंसोरनि दिना मोजां थांथों होननानैसो आङो फट' होबाय थायो दा वाट्सएप ग्रुपआव ला आया माथो नोंसोरसो ओइ दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय माथो वाट्सएप ग्रुपनिफ्राय जोखार जाबायलै नोङो गोसोसो आच्छा बेफोरखौ बाद होलाय आंनो केमेरा हमना होलाय आङो रिल्स बानायनि हाय सोलाबाखै आंहा आंबो बादों रिल्स बानायनानै फेमास जानोसै नामा नोंबो हा सेखा नोङो आरो डन्ट डिस्टार्ब बोरमानि खिथुआव बासथाब बिराद जानाय बायदि मोनथारो बियो गावखौनो दावसो देलाया हाव माराजा बहाथो थांनायदो नोंहालाय र' एसे बाजाराव ओंखारलांनि आं थोदोंबा जोंहाबो बहाबाफोर दखानफ्राव मबाइल चार्ज होनोसै फैसा होनानैबाबो चार्ज होनांगोन 10 थाखाबाबो ना माथो बेबाव स' लोगोफोर एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जाय फेसबुकआव नायदों बिथांमोना अन्नानै फेसबुक पेजखौ फल' आरो लाइक खालामनानै गालां आरो जायफोरा बिथांमोना इउटुब चेनेलाव नायदों बिथांमोना चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडआव थाबैनो लोगो मोनगोन जुदि बे पार्टखौनो नोंथांमोना नैथि खोन्दो लुगैबावो अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हरनो दाबाव नोंथांमोननि फिडबेक मोनोब्लासो थुलुंगा मोनो गोसो गोरबोखौ आरो एसे माने गोहो मोनसिनो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव बाय